लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबा गोदान हाबनो नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय मादैया नै एकदम गामिनि बिलोआव ना हमनो फैलायबायहाय नै ना हमग्राफ्रा बिराद मेरला जि ना हमनो फैखादों बयबो ज'-ज'नो नोंहालाय उन्दैना जे आंनिफ्राय दुइसिनना नोंहालाय 5 बोसोर दुइसिन ना फिसाखौ खनदों नाफाम देनो आयु मेंख्रख्र साम' खांख्राय ना खबाइसे नै सोरनि नोंसिनि आयुहाय ना हमनानै फैबाय नै ओरै एकदम ओरै दुब्लि बै बिफां नुहुरनायानो जों लागो आरो जों दा टाउनावसो थांसै गामिखौ गारनानै नै गारि गरा लालायनानै बयबो ना नागिरफैनाय गारिफ्रा गासिबो ना नागिरनायनि गारि देन्जारखा गोरिया सेस आं हमजोबनाय मुखा बिराद मेङो बेखायनो आं एसेल' हमदों नास्राय गोरि ओमफ्राय नै खांखिला ना खांखिलाखौ फोराननानै सबायजों जानांगौ नै खांखिला बेसेबां बुरजा मोनदों नै लोगोफोर बुरजा जाथारदों नाया थुरि लायबानो मोनजायो मानसिफ्रा लायनानै जानो बायो लायनानै जायो नै आयु खांखिला मेरलाथार सारजाबावगौमोन ना फिफा जेजों सारना मोनदों खांखिलाखौ आयु नै सिंगिया बाला र' नै आया खांखिला मेरला मोनदों बिदि होनना मोनथिया सारजाबावगौमोन माने एसेल' सारानो आदैया जे सारनायाव मोनदों खांखिलाखौ थुरा नै आं मोनजोबदों थुरा जि मोजां मोनदों दाउबो दंबावो बख'नांगौ जों गोरिल' मोनजायोना फिथिख्रिखौ मोनजाया बेखायनो फिथिख्रि लायबाय आरो दिनै ओमफ्राय लोगोफोर नै लावखौ होसननानै एवबाय आङो ना खांनानैहाय ना होसनसै नै दै एसे होबावनानै आराम रुनोसै दुन्दिया हरनोसै खांसै लाव बिगुरखौ लाव बिगुरजों आलु फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय लावजों नाजों ओमफ्राय दुन्दिया गारना होबाय संख्रि बानलु साखिजोबखाबाय एकदम खांथारनोसैल' बिराद गोथाव जाखाबाय जोंहा आदैनि फेभारिट लाव ना हेल' सनाफोर मादैया जानोसै लावजों नास्राय गोरिजों ओमफ्राय नै खांख्राइ रुनानै एवथाबदों आं सावनायखौ मोना मोननानै बेखायनो रुदोंसो दैजों जि बुरजा होनानै ओमफ्राय लाव बिगुरजों माबाजों मा होनो आलुजों भाजा लोगोफोर सोर लाव बिगुरखौ भाजा जायो खोन्थालाय बिराद गोथाव जायो जालाय नोंसोरबो जाफेराखैबा रुदो गोथाव जाथारो जा गुदुंब्रा आरो जोबोद गोथाव जाखादों लावआ गांजेमा बाजाराव लायदों आदैया फुङावनो लाव जानो होननानै ओमफ्राय जालायनोसैलाय बुख्लावख्रि मादैया मासि गोथावब्रा रुनायसो दे लोगोफोर रुनानै एवथाबबाय
होमबा मोनामा खांख्राया बारा खांख्राइखौ बेसेथो बाथोन जानो मोनायावबो बाथोन जाबा गुदुंथार लावा गोदै गोथाव जादों बांद्राय रुइद'आबाथाय लावा गोदै जायो ओमफ्राय ब्ले रुइबाथाय गोदै जाया नोंसोर आन्दाज मोनखायो आं आरे गुदुंथारलै मासि गुदुंब्रा नाया फिथिख्रि जा मेजेम थास' बेदरजों जानोसै दा मोनायाव माबा गाबोन सानाव जागोन थास' बेदरखौ माबा जिरखानायसो फानो बिदि जिरखाबाथाय माबा बिगुरसो जायो आं बायो थास' बेदर जिरखानायखौ गोथाव जाथारदोंलै आदै ओंख्रिया मा बुरजाब्रा जोबोद गोथाव जाखादोंहाय दाउजों नाया नास्राय गोरियानो जि गिदिर गिदिरमोन नारख'नोनो हाया जि गोबाव जि मेङो मादैया एलार्जिनि मुलि जानानै जा मेंग्रा बेमार जादोंहाय एलार्जि जानायनि मुलि जाना जा दुरबल जादों रांख्रेबजोबोनो माथो एलार्जिनि मुलि जाबाय बेखायनो रांख्रेबदों आं साननै थांदों साननैबो खबाइसे ना लायनो जोंहा ना फिथिख्रि मोनजायाना बेखायनो ना फिथिख्रि जानो होननानै लायबाय आरो जों पासफुरन सेरफुंथारनांगौ लाव ओंख्रियाव एकदम
잘라. 고토라 뭐좀 탔던. 뭐 손 안 썰어. 몰라. Ompray logo po, juga sini nanti kakak ada jasa sampai kor, bye bye.